आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बादियै सापागुरि कख्लाबारि दख'रा एबसुआ भलन्टारि फोरोंगिरि थिसननायनि हाबाफारि मावफुंदों। मिरु एबसुनि बिथोन बादियै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सापागुरि कख्लाबारि दख'रा एबसुआ आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बादियै भलन्टारि फोरोंगिरि थिसननाय हाबाफारि मावफुंदों। मख'नो गोनांदि सापागुरि कख्लाबारि दख'रा एबसुआ गावनि बेन्दोङाव थानाय 1421 नं गुदि लिगाव गुदि फरायसालि, 1310 नं खोला बाथाबारि गुदि फरायसालि, 1249 नं रान्दिनिपारा गुदि फरायसालि आरो 90 नं नलबारि गुदि फरायसालि गासै गंब्रै गुदि फरायसालिफोराव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बादियै भलन्टारि फोरोंगिरि थिसननाय हाबाफारि मावफुंदों। लोगोसे बाक्सा जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि बासिराम रामसियारि बिथाङा बर' बिजोंनि फरायसालिफोराव गुबुन रावनि फोरोंगिरि फैनायखौ थाबैनो सोरखारजों सावरायगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदियै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावबो जोङो सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव दिनै नैबे 1249 रान्दनिपारा गुदि फरायसालियाव बेसेन गैयालासिनो फोरोंगिरि थिसननाय जे हाबाफारि बेखौ मावफुंदों आरो एखे लेखायैनो सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बेबायदि हाबाफारि मोनब्रै फरायसालियाव गंब्रै फरायसालियाव लानाय जादों आरो बेबायदि फरायसालियाव बेसेन गैयालासेनो फोरोंगिरि थिसननाय बेखौ बाक्सा जिल्लायावनो जि फरायसालियाव फोरोंगिरि गैया बेयाव जोङो थिसननो थाखाय थि खालामनाय जादों। मानोना मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जि आदब आरो गुन गोनां मावथांखि जि मोनसे रनसायदों दा बे मावथांखिखौ मोगथां महर होनो थाखाय बेबो नैबे फोरोंगिरि थिसननाय जि मोनसे हाबाफारि बेबो मोनसे हाबाफारि। मानोना जोङो दिनै नुदों गुन गोनां सोलोंथाइ होनोबा जोंनो फरायसाफोरनो फोरोंनो थाखाय थोजासे फोरोंगिरि नांगौ आरो जों नुदों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनि सिङावबो गोबां फरायसालिफोर दङ जि फरायसालिफ्राव थोजासे जोंनाव फोरोंगिरि गैया। माखासे फरायसालिफोर दङ जेराव माने गोबां फरायसाफोर दङ खिन्थु फोरोंगिरिया हारसिं जानानै दङ, जायनि जाहोनाव जिबायदि फोरोंनांगौ सार बिथांमोना गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय जिबायदियै फोरोंनांगौ बेखिनि फोरोंनो बिथांमोना हास्लाबाखै आरो बेखौनो थि खालामनो थाखाय अर्थात गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय गभर्नमेन्टआ हास्लाबथ'यै समाव जोङो एबसुआ गुन गोनां सोलोंथाइ फरायसाफोरनो थाखाय नैबे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। जोङो बे समाव नुनो मोननाय जादों गोबां फरायसालियावनो माखासे फोरोंगिरिफोर थिसनगासिनो आरो बेनि गेजेरावनो बर' मिडियाम स्कुलाव जोङो असमिया फोरोंगिरिखौ जों नुनो मोननाय जादों। बेबायदि दिनै नोंथांमोना मा हाबा मावनो लादों बिदियाव? दुलाराय बर' फरायसा आफादा नोजोर होबोगासिनो दङ जे दिनै आसामा टेट पास खालामनाय बिथांमोनखौ थिसनलाय बिथांमोना दाखालि बावै रानबाय आरो बे राननायाव डिपार्टमेन्टआ एसे खेलिमेलि खालामनायखौ जोङो नुदों। बर' मिडियाम फरायसालिफ्राव एसामिस मिडियामनि फोरोंगिरि बिथांमोना बेवहाय हाबफैदों। दा बिथांमोनखौ जोङो मोनथियो जे एसामिस मिडियामनि फोरोंगिरिया बर' मिडियामाव हयथ' बिथांमोना फरायसाफोरखौ फोरोंनो हानाय नङा आरो फोरोंनो हायाबा बिनि फरायसाफ्रा सोलोंनायनिफ्राय हयथ' बन्सित जागोन। दा ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा क्लियार जे जों बिथांमोनखौ सोलाय सोल' खालामनो थाखाय जोङो दाबि दैखांगोन आरो बेखौ जोङो